हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आरोबाव आंनि गोदान भिडिअआव फिन बरायहरबावबाय आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ आरो नोंथांमोना जुदि भिडिअआव गोदानब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय खावलायहरबाय आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालाम आरो भिडिअखौ माबायदि बारायनांगौ जुदि माबाफोर गोरोन्थि मोनदोंब्ला प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहर दे बिदिब्ला मोजां नुबायलै सा गोजौ नुलायदों एसे सिस्टा जा जा खानाय सिनजानो फैदों गोदानाव बेहाय सेलुन गोदान खुलिदों आरोना नैयाव सेल्फआव मा दं नै ओइ दे सिस्टेम जोबोर ना मिरर आयना फ्लास लाइट मोजां ओमफ्राय नै बिथिं स्टाइलफ्रा नै मा बानाय माबायदि सिनजायो नोङो नै बिदि हालायनाय सिनजागोन नामा ना नै बिदिखौ नांगौ ना नै बिदि सिनजाना ना नै बिदि डाबल हानाय नै बे आरो नै बेबो नै बे सेकेन्डआ डाबल हानाय ना गोसो बायदि नों सिनजानो हागोन आरो नै गाहायाव दं नै बेना एकदम आलादा आरोना नों खिन्थानांगोनब्रा बबेखौ सिनजानो बै गथ'निखौ नायलाय नोङो बै किउट किम जं बैखौ गोजौआव नायबाव आरोबाव मडेलल'खा आरो बेयाव नाय आरो ओइथिं दं आरो ओइयाव दं आरो नैबे दं नैबे फुरा हेन्डसाम नैबेखौ बिराद फसायबाय आरो आं ना नैबेखौ मोनसे फसायदों ओमफ्राय नैबेखौ मोनसे फसायदों नैबेखौ नैबे ओमफ्राय नैबे हा खलायनायखौ आं बारा फसायाखैलै आरोना बारा फसायाखै आं बेखौ बारा फसायाखै आं हा कालारबो होगोन आरो माथो नैबो मोजां हाब नैना आमेरिकान स्टाइललै आरो नैयाव मा दं नैयाव नायदो फर्म ओमफ्राय मेचिनफ्राबो फुरा डिजिटेल आरोना मोनसे मेचिन दं नैहाय आं नैबे बे फिसाथारा बेजों बिराद मिहि जायो सोरबा दारिफोर सिनजानोबा जिर' नैबेजों बिराद मोजां जायो आरोना नैबे मेचिनजों बेयो बिराद मिहि ओमफ्राय टिसु आफुवार माबा माबि दंजोबो नै बेक साइडआवबो दङ नै ग्लास सिलिं थक्टानि गासै फेसिलिटि दंजोबो आरोना नै नोङो अनलाइन पेमेन्टबो खालामनो हायो बाहाय अनलाइन पेमेन्ट खालामनो हायो गोजौआव बक्स दं हिटार दं खानाय रानहोग्रा खानाय फोरानग्रा बार ओइ गोजौआव डिजिटेलखा फुरा कमार्शियेलखा आरोना बाक्सुआबो थिलब्लिखा बाक्सुआ गावगासिनो मा मेवदों नामा मेवदों आलाय सिंग्राया जाहांबायथ' मोजां जाबायब्रा एबार फिसाजों होलायबाय आजा
Wah, kiman loy এইবিলাক একে হা 60 এনেকা মডেল বনাই না মানে মডেলতে কাটলে 60 বিজনেস বেশি লব না 100 এর উপর লাগে 100 উপর না 100 লাগে 100 110 20 কিন্তু আপনার ইয়াতে কাটলে যিকোনো স্টাইল কাটলে 60 লাগাও नहीं दिया पूरा स्टाइलिश सबसे बेस्ट श्रीलंका है